हाग्रा महिलारिया सरकार फैनाय लोगो लोगो सोरखौबा अर थुनज्लायनानै एसटि दाबिनाय आरो बेखौ होबथानायनि थासारि फैबाय। दा जोङो हाग्रा महिलारिया सरकाराव फैनाय लोगो लोगो हाग्रा ओनसोलखौ बांसिनै दानस्रांनायनि थासारिया फैबाय। हाग्रामा महिलारि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो नुबाय जे जोङो एसटिफ्रा गावसिनि अधिकारखौ गिख्रांनाय मोनसे थासारि। फारसेथिं एसटि दाबिनानै एसटि दाबिनानै माखासेफ्रा आन्दलन खालामनाय आरो बिनि गेजेरजों एसटि दाबिग्रा आरो एसटि होबथाग्रा मोननैनि गेजेराव माहारियारि संघात जानायनि थासारिखौ दिनै बिथाङा लाबोबाय थाबाय। थांनाय समफोराव जोङो रंजानायजों लोगोसे गोदान बोसोराव जोङो लिटारेरि फेस्टिभेलनि गेजेरजों जोङो खन्थाइनि सरसा खालामोमोन, जेराव जोंनि थुनलाइ आरो हारिमु जौगानायनि थाखायबो जोङो सरसा खालामोमोन आरो बेखौ मुलुग दरबाराव लांनायनि थाखाय जोङो सरसा खालामोमोन। मुलुगनि गिदिर गिदिर खन्थाइगिरिफ्रा जोंनियाव फैनानै खन्थाइ सरसा खालामफैयो आरो जोंनि खन्थाइगिरि जोंनि थुनलाइगिरिफ्राबो सरसा खालामो। थांनाय समाव जोंनि लाइमोनखौ गेलेमु बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय नैबे समाव जोङो बड'लेण्ड CM कापनि गेजेरजों जों गेलेनायनि सरसा खालामोमोन, फुटबल गेलेयोमोन, जोङो नलेज फेस्टिभेल खालामोमोन। नाथाय दिनै जों मा सरसा खालामो? जुवा गेलेनायनि जों सरसा खालामो। हाग्रामा महिलारि सरकार फैनायनि उनाव दिनै मोनसेनि उनाव मोनसे समाज फोजोबस्रांनाय, जोंनि ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि जाथायफ्रा जों जाबाय थादों। जौ जुवा मेलानि थासारिफ्रा बांनायनिफ्राय बांदों। जोङो सरकार जाखांनायनि उनाव जों सालाकाटियाव रेलवे लामायाव जों बम होबाय। बे जाथाया सालाकाटियाव जादों, गुबुनाव मानो जायाखै? जोङो हाग्रामा महिलारिया सरकार फैनाय लोगो लोगो सोरखौबा अर थुनज्लायनानै एसटि दाबिनाय आरो बेखौ होबथानायनि थासारि फैबाय। दा जोङो हाग्रामा महिलारिया सरकाराव फैनाय लोगो लोगो हाग्रा ओनसोलखौ बांसिनै दानस्रांनायनि थासारिया फैबाय। हाग्रामा महिलारि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो नुबाय जे जोङो एसटिफ्रा गावसिनि अधिकारखौ गिख्रांनाय मोनसे थासारि। फारसेथिं एसटि दाबिनानै एसटि दाबिनानै माखासेफ्रा आन्दलन खालामनाय आरो बिनि गेजेरजों एसटि दाबिग्रा आरो एसटि होबथाग्रा मोननैनि गेजेराव माहारियारि संघात जानायनि थासारिखौ दिनै बिथाङा लाबोबाय थाबाय। नाथाय सरकार हिसाबै बिथाङा मा दायित्व दंमोन? मोननैबो पक्षखौ खावलायहरनानै रायलायनानै रावनिबो खहा जायाजासे बेयाव समाधान खालामनायनि दायित्वआसो सरकारनिमोन। नाथाय बिथाङा जायहा एसटि हारिनि सुबुंफोर गावसिनि इयुनखौ सिन्था खालामनाय गिखांनाय फैदों, बिथांमोनखौ थुबस्रा जोगारनानै बिथांमोनखौ सुथुर बादियै बेबहार खालामनानै मोनसे फारसेजोंल' लोगो जानानै बिथाङा गावनि गेजेराव माहारिफोरनि गेजेराव गावस्रालायनाय थासारिखौ दिनै लाबोबाय। आरो फैयै फैयै थायै मैखुन बेरनाय बादि पिकनिक स्पट खुंनानै आरो पिकनिक स्पटजों लोगोसे बाव जुवा मेला खालामनानै दिनै लावथिनि थासारिखौ देगार सुलायनाय थासारिखौ लाबोबाय। दा बेयाव एकमात्र बियो जादों हाग्रामा महिलारिनि समाज बेरेखा, हारि बेरेखा नीतिफोरनि थाखाय, सरकारनि नीतिफोरनि थाखाय बेफोरो जाजोबनो खाबु मोनदों।